खापंनि मार्केटिं सम दिनोंनो फुंनाय जे आधार सीडिं बो बाहाय खायनाय बाक्सानि बैंक रमदि तिप्राग्रामनि बैंक त्रिपुरा कोअपारेटिव बैंक SBI इको बैंक दं ओ साइटनि बिसंगो बर' बिनि रेगानि रां हाबका बजागा बिनि गेसनि रां हाबका बजागा बिनि जे सरकारनि लेट्रिननि रां हाबका नकनि रां हाबका आबो साइमिया आंगो गाबोन बागैनि दिनों नां फुनुकनाय जे मबाइल स्क्रिन तलांगै जे बबो हायके जों आबोनो जों चेक खायनाय जे आनि जे डिबिडि बैंक ट्रान्सफार बबो बाय लिंक दं आबोनो तै नंगो तबां फुनुकनाय आबोन बागैनो अबिनि प्लेसिन पाइथाक जरा नायकेंगे बाक्सा अंके ओ जे ट्रिक ननो आधार बाय बैंक लिंक हिनै सावै फोरमी दङ याबो या तामनिके आधार बे बैंक लिंक माने बमनो हिंगांगाय जे आधार बैंक लिंक तेखा दङ APS नि लिंक APS माने नों फिंगार बाय रां कारिजाकनाय आबनाखाय हिनो जेटा आधार APS लिंक अबंका आधार सीडिं माने के सरकार जे निनि एकाउन्ट रां दाव आ एकाउन्ट थांनाय माने जायता फनो दं निनि एकाउन्ट बेबो जे सीडिं खायजाक आ एकाउन्ट नो निनि रां हाबनाय 100% गफायदि दिनै नोंनो फुनुकनाय मबाइल स्क्रिन तलांगै हिंगा मार्केटिं जों आधार सीडिं खायना बागै ताम खायनाय आधार सीडिं एबा जों आधार बाय बैंक लिंक खायना बागै माने मो लिंक या नर किसा बखरा बखिसा 1 आरो बि अबो लिंक या अबो हंगांगाय NPCI नि जेटा आधार सीडिं माने के निनि जे बर्तुकिनि रां गेसनि रां माने गभर्नमेन्टनि जे रां आबो निनि एकाउन्ट हाबनाय एकाउन्ट सिदि बाक्सानि एकटा बा काइनै बा काइथाम तीनटा पाँचटा बैंक दङ गबरकनि बिसिंगो ब जागा हाब थांका बाक्सा साइमिया बाक्सा ग्रामीण चेक खायो नकनि रां बर हाबका बाक्सा कोअपारेटिव बैंक चेक खायो बाक्सा बा स्टेट बैंक चेक खायो आमा हायता बाक्सा बा PNB बैंक बा पान्जाब नेशनल बैंक चेक खायो बबो हायके आधार सीडिं खलाय नंनो जे खलाय आबो नंनो फुनुकनाय आबन सलाय सिगां थाम खायनाय जों UID या जों थानाय थाङै आखनै अ जागा जों फायका हंगांगाय ताम खायनाय जों आधार चेक आधार स्टेटास जों थानाय थाका हंगांगाय अ जागाव जों तैसा हायनो हाय अ जागा थानाय चेक आधार स्टेटास क्लिक खायका हंगांगाय अ पेज फायका हंगांगाय ताम खायनाय जों अ जागाव सिनि जेटा आधार नम्बर विनाय जों बा एनरोलमेन्ट नबै जों चेक खायमानो फेवा अ जागा सिन्दि उ जेटा फुर दत थाङै आखनै ताम खायनाय अ जागा तरा स्कुल थांदे इनको अ जागा बैंक सीडिं स्टेटास नि रावनो गिमान खाना बैंक सीडिं स्टेटास न क्लिक खायदि क्लिक खायमा लगे लगे न अ जागा ननि जेटा आधार कार्ड नम्बर फिल खाय पाइदि इनका आं अ जागा आनि आधार नम्बर न फिल खाय रिनाय आं जगह तला कैप्चा कोड फिल खायदि गिनारो OTP थांमोनो खोनानायदि OTP ओ जागा थांनाय मोबाइल जेता रेजिस्टर मोबाइल नम्बर माने ओ आधार बाय जेता मोबाइल लिंक आ जागा OTP फाइनिचिनि OTP फाइका 611288 लॉगिन खायदि लॉगिन रेडी लॉगिन निमान लॉगिन नायदि ओ जागा मनो क्रॉस खायदि इनके मो आनि आधार नि जेटा पेज फाइका इनके जागा बैंक सीडिंग स्टेटस क्लिक खायका इनके ताम तंग नायदि ओ जागा स्टेट बैंक ऑफ इंडिया इनएक्टिव माने एक्टिव खायजा गया आनमो ओ जागा नरं नुबि माखना एक्टिव खायजा गया इनके ताबो जोंमोनो एक्टिव मा खायनाय ओ बाहायके चेक खायदिनि आधार सीडिंग बागै इनके आनि सीडिंग मैप खायजा गया बुजिका इनके ता एक्टिव खायना बागै बा सीडिंग खायना बागै कायसा वेबसाइट थानाय जों तामो NPCI ओ जों थांनाय थांका हंगांगे ताम खायनाय माने जों तो पान्जाब नेशनल बैंक न फानो खायनायता गाय थिरित थानाय कन्ज्यूमर थानाय बा कास्टमार आवन जागल हंका भारत आधार सीडिंग आ जागा थानाय थांका हंगांगाय मने एलो फन खायमानो गांगन ओ जागा आधार सीडिंग नु खना जा क्लिक खायगा हंगांगाय ओ जागा नंनो तैसा हायने फुनुगानो अथिरित थानाय कास्टमार थानाय आधार सीडिंग ओ जागा इनिबल थानाय ओ जागा आधार सीडिंग थानाय ओ जागा निनि आधार नम्बर फिल खायदि गांगाने आधार नम्बर फिल खायमनाय इनका जागा सीडिंग खायमा नियागला हंगे ताम खायनाय जों पान्जाब नेशनल बैंक फानो खायनाय बा स्टेट बैंक फानो खायनाय
Bujika hingga ang nong phungna bagui State Bank khaisiwano tangi hingga ani Punjab National Bank bai ani Aadhar number link kwrui aboni bagui ang nongno State Bank no nongno phunuknai State Bank of India fresh seeding khainai go jagao ang ani account number fill khainai gtesa ani account number fill khainai hingke o jaga checkbox click khainai mo captcha code no nasigui fill khaidi submit khaidi ang yaglo terms and condition no o jagao agree and continue khaidi OTP tesa phaine register mobile number o OTP no sung maribo nai OTP phaika 791516791516 aboni yaglo confirm khainai confirm hingkaro sawa press OK to initiate request State Bank of India confirm khaidi hingkaro Aadhar seeding choli tongo hi success wngui thangka Aadhar seeding the seeding success hingke oro nugui mankhana je bo bahai chwng Aadhar seeding khlai go bahai no Aadhar seeding ba Aadhar link khlaio jeta bortuki ba gas ni bill rok habnani bagui eba nok ni rang electric ni rang sarkar ni jeta rang credit wngnani bagui chwng o bahai seeding khaina nango khaya hingke nini bank o rang habya norok saiman kana bo bahai Aadhar seeding khlai.